कम्बल बाव रेखा जाते गाम के मुक्ति साफाना गाम के थमा तोहिनाय नौ साइमाना थांनाय 25 बছর सिपिएम शासन काल जेबाबे जिनि अनेक दाबी दावा फायो जों बनो सिया जों बनो नुया जों बनो माया जिनि त्रिपुरा मथा राजानि जे उद्योग जिनि राजानि उद्योगखा जों केबना खौबो तुया फुइबो तुया फुल एकदम माने मको बिस्का जों खाय काम खायनाय आगनि बामफ्रमना आमल सिपिएमना आमल उखा खौ खौ फुइ फुइ खोदों गोसा बनो खौजा कमल कांसा बनो खौजा बा जेकोनो मादि दाबि दावा फायगा बनो खौजा फुजा दिनै बुबाग्रानि जे तिदुल मुंखा केबनो जों खौया फुया जों पुलिस जों फिल खायतुंगो बिस्काने जों विधानसभा पाइमन परे जों आरबो गाम फुयो जों आरबो तिनिनि स्ला आर कबा के जों बिनाय तिनि गिराचन्द्र पारग जे मामन अपनि आरो जों दाबल खाय बिनाय अब्ला जों नुखना बीजेपी आईपीएफटी सरकार जे 5 बोसोर चालमानि तिनि गिराचन्द्र पारग जों मुसा मैया तिनि जों बबाग्रा एडीसी सरकार साधारण किस्सा फायमानि जों खदों रखा कम्बल रखा एरपरे नाना जाति जों दाबि दावा जों रेखा हायपना जों बिस्कांगा आरो दाबि दावा जे खायना जों जतनो गाम के समान के बारनाय जों केबनबो तला खिबिया केबनबो सिका खिबिया जों समान खायतुनाय जों केबनबो तला हिया जिनि तिप्रासा जातिना जों तमाके तिसानानि बागै जों बनो साइजो दंगो जिनि वाइटिया तिप्रा टीडब्ल्यूएफ एरपरे छात्र संगठन एरपरे त्रिपुरा सिटीजन फेडारेशन जों जतनो एको माने खाबाक्सा खिया जों बिस्कानि विधानसभा इलेक्शन जों तमा खिये कपला खामनायनि अबनो जों मासाइतो लायनाय ओंगा जों तिनि जेसे मानसा जों कमल वितरण खायका अबनो जे माने मानखा ताबो जे मानखर खा कोइ ता फायदि बिस्का जों जुदि मानखा गासा आरो नावनो बागिरनाय नावनो आरो रिरनाय थांनाय बोसोर जों दुइता सेर मागा मात्र जों गिराचन्द्र पारग तागरा जों सुइतार माखा बिस्का गासा आरो 20 ता 25 ता 30 ता के रनानि बासा आरो साइतोनाय नाव अबन बगै जोंना लोगेरिदि तमा बीजेपी तमा आईपीएफटी तमा सीपीएम जों मुंसा ताखैसदि जे एकमात्र महाराजानि जे लास्ट फाइट महाराजानि जे डिमांड ग्रेटर त्रिपुरा लैंड अबन गासे जों सक्सेस थेनान बगै जतना फानरेदि गासिनि जे तिने फाइ मानजा फाइनाय तको बुको मा फा समान रना जतना याबाय खुबा खमबो हमजागो गाय